गाइस, खुलुमबाय आंनि गोसो गोरबोजों बयखौबो आंनि नैबे निउ ब्लगाव। ओमफ्राय लोगोफोर, जों दा बेलेग जायगायाव थांनो नागिरदों, मादैमोनबो आंबो। ओमफ्राय नै आं ओंखारबाय, गस्ला गोजामखौ गानना ओंखारदों आं लोगोफोर, माने गामि खाथियावसो नालाय। ओमफ्राय थांनोसै आं दा थाबायलांगोनसो बेलासिनि एसे टाइम पास, थाबायनायजों लोगोसे बेरायथावथाव थांनो नागिरदों आरो मोनसे जायगायाव। दा देखायगोन आं नोंथांमोननो। होनबाथ' बिदिबा नोंथांमोनहा नायलां। आगै आजा, आगै सना, नोंखौ आं भिडिअ खालामबाय। खारगुलायो गाहा। लोगोफोर, आंनि लामायाव दङ, मादैखौ नेदों। नेनो हायाबा आं न'आवसो थांसै, मादै न'आव थांसै आं मादैखौ लोगो लानो। बिसिना न'आ ओरैहाय, नै ओरैहाय मादैमोननि न'आ ओरै। ओमफ्राय नै मादैनि दरजाया फैदो। बहा थांखो बन्दुआलाय? मोसौ लायदों। मादैना मालाय अमाया मासि मोजां मोजां। नै माथाम। आरो माथो बासनबो सुनांगौ दंबावोसो, बासन सुनांगौ दंबावोसो। हो ओं दा मोनालायबालाय। बे मासेल'सो दा, माथो नोंसिनावसो दोनफैबाय। ए टाइम पास जायोना नोंस्राबो ओरैनो थास्लायस्लाय। गाइखेर मोनबा हामगौमोन। थांबाय मादैया मालाय खयजननि ओंखाम जाखो? हो फिसालाफोरनि ओंखाम, फिसालाफोरनिसोनो ओंखामाबो। आयौ माइरंखौनो होआखै, माइरं गोरलै, माइरं गोरलैनि नालाय अर सुना होनोसै आं, एसे हेल्प खालामनोसै आं मादैखौ, अरा गोमोनसै। हा खोनाया? आयं हौवाया मालाय उन्दुगासिनो दं, जेबो खामानि गैला बेहा मालाय उन्दुनाय जानाय ना बोयोमोनलायनो। ना बोयो? खुगाल' मानसियानो। ओइनो दा फाग्लाया थायालै बियो। फिसा फिसायावबो बुबाय सासे पुलिस कामान्ड' लांनो माबाया लांना लाङाखै। नायलाय आंखौ मा खालामदों सानाखै। मोजां नुयोहाय ना खेबबा? सिनेमाफ्रावबो मोजां नुथारदों नायलाय। आंना केमेरायानो दाम खमनिसो नालाय मबाइला, ओंखायनो। ए जोंनिया होनबाय दाख्लैबो बे जोंनि माबा आलासिफ्राबो। आयौ फिसालानि ओंखामफ्रा, फिसालाफोरनि ओंखामा बेना। फिसालाफोरनि ओंखामा रुनाय, रुनाय माइरं नायगोन दाउनो होखावलाबायबाय। मानो फैसा नांगौ नोंनोलाय? ओरैनो लाया बेसे गिदिर देरखो मोखाङा? आयौ कर'ना बाजाराव माबा लायनो हां, नाथुर गोरान। नाथुरजों थास' बिसंजों जानो लायनो नागिरदों जोङो। नै मादैया जोंना। आयौ बुरिथारबायहाय सिख्लाफोर। बुरियाखै, खानायाल' मोनदों बेस्रा। मोनदों बेसारा। बारा बुरियाखै। बेमार सेमार जेबो गैया। र' गाबोन खानाय माबा होनानै खावनै हेबनानै साफायनानै देखायहरगोन। जा मोजांखा। बेनिनो मानसिया। कहाँ से हो दीदी? मा ओंख्रि संगोन दालाय? ए ओइ माबा ओरै माबानानै बेरायलायबायना फैदोंमोन। ओमफ्राय जौ गैया बि हनै जौ फाग्ला जौ फाग्लाया खेबदो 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 इसोर आं लाजिबायलै। आंबो बिदि दे। अ नों मेरलाथार मालाय सेंग्राफोर सिख्लाफोरनो। जौ लोंदां। ए दे लों। हा ए माथो ओंखामानो बावनाय बायदि मोदायनो बावनाय बायदि जाबाय। माथो जादों? थाम्फै सौदों। फिसालाखौनो सिक्का होबाबो सिक्काखौनो होनो हाला। ओमफ्राय खेबनो लाबोलाबायदों। खौसो माबादों खावदों होनसिगोन ओमफ्राय। थांसै थादो बाय बाय। औ बै बाबा आंनि ब्लगाव होदो नोङो। औ थादो। औ दे। अख्ले।